तामुलपुरा जिल्ला महरै आबुङै फोसावजानायनि उनाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादबो दासिगोन। दिनै तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनदाइन दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय बाक्सा जिल्ला एबसुनि सा 8 केबिनेट दैदेनगिरिफोरखौ लानानै तामुलपुर दखरा एबसुनि मावखुलियाव मोनसे मावसुमा मेल जानानै थाङो। बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बासिराम रामसियारिनि आफाद सामलायनाय बे मावसुमा मेलाव तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनदाइन दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां मावथि लोगोफोरा बाहागो लादोंमोन। आरो बे मेलावनो एबसुनि गासै नेमखान्थिनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दाना होनांगौनि थाखाय बाक्सा एबसु आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आर'जलाइ दैथायहरनायनि थाखाय बिथांखि लानाय जायो। आरो थाबैनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दानानै होयोब्ला फैगौ मार्च दाननि 3, 4 आरो 5 खालाराव कार्बि आंलंनि लांहिंआव खुंजानो गोनां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखन्थायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद महरै बाहागो लानो थाखाय गोसो जादों होननानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा आथिखालाव तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव गोलैनाय फरायसा आफादनि बिबानगिरि जीवन जिउ बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै होयो। बेनि उनावनो तामुलपुर महकुमाखौ आसाम सोरखारा आबुङै जिल्ला महरै फोसावनायखौ बरायनाय आरो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे तामुलपुर जिल्लायाव गोदानै डिसि महरै थिसनजानाय सीमान्त कुमार दासखौ गासैबो बरायो। नंगौ जोङो दिनै तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव जोङो तामुलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय मोनदाइन दखरा आफाद आरो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मोननाय सा 8 बिबानगिरि गासै जोङो लोगो नांनानै दिनै मोनसे सावराय जथुम जादों। आरो सावराय जथुम जानायनि खारना बेनो जे तामुलपुरा दिनैनिफ्राय 22 जानुवारि सुबुंखान्थि सान बे दिनैनिफ्राय बे तामुलपुरा मोनसे आबुं जिल्ला महरै फोसावजाबाय। दा बेनिखायनो जोङो दिनै गोजोननायजों दिनै जों बयबो खनसे ज' जालायदों आरो जों बे गोदान जिल्लाखौ जोङो गोसो गोथारै जोङो बरायदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोङो जिहेतु तामुलपुर साब डिभिजना जिहेतु बाक्सा जिल्लानि सिङावनो सिगां जिहेतु दङमोन आरो दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबै बियो एक्सट्राहै जिहेतु गुबुन मोनसे आबुं जिल्ला हिसाबै फोसावजाबाय। दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंहा जिहेतु जोङो समाजजों जिहेतु खाथि सोमोन्दो थानाय रायजो राजाजों खाथि सोमोन्दो थानाय जिहेतु आफाद खामानि मावनाय दांनायाव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा सुबिदा जायो मोजां जायो बिनि थाखाय जोङो माखासे खोथाफोरखौ जों सावरायलायदों जे जिल्ला फोसावजानाय लोगो लोगोनो जों दुलाराय बर' फरायसा आफादखौबो जाहाथे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर जिल्ला गोदान तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाहाथे दाफुंनानै थाबैनो जाहाथे दाफुंनानै होयो बेफोर माखासे खोथाफोरखौ जोङो सावरायलायदों। आरो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोङो दिनै सावरायलायनायनि गेजेरजों जों थांखि लादों आरो जोङो गाबोन बा बे सानसे साननैनि गेजेराव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम मोनसे आर'जलाइ बा गोसोखां बिलाइ जोङो दैथायनो थाखाय जोङो थांखि लादों। जोङो बेखौबो सानदों आरो बेखौबो जों सावरायलायनाय जों गुवारै गोथौयै जोङो जुदि खम समनि गेजेरावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दाफुंजायोब्ला जोङो 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सान जोनोम सान बे हाबाफारिखौ जों तामुलपुर जिल्ला हिसाबै फालिनो सानदों। आरो फैगौ समाव जोङो जिहेतु मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जखन्थाइ थान्दै जखन्थाइया जिहेतु कार्बि आंलंआव जानो थांगासिनो दङ मार्चनि 3, 4 आरो 5 खालाराव। दा बेवहायबो जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बाहागो लाहैनो जोङो गोसो जादों। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा मावथि हिसाबै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे डिसिप्लिन गोनां आफाद हिसाबै संगठन हिसाबै जों बयबो बुजिलायगौ। दा बेनिखायनो खामानि मावनाय दांनायाव जाहाथे जोंनि ओनसोलाव जाहाथे माखासे उसुबिदाफ्रा जाहाथे नुजाथिया बेनिखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ थाबैनो खम समनि गेजेरावनो दाफुंना होनांगौनि थाखाय जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोङो थांखि दैथायहरगोन। आरो जों आसा खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ खम समनि गेजेरावनो दाफुंनानै होगोन। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां
गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।